खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फामिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनै जोङो सारजोंहाय नैबे माइसुराव जेसेबांनाखि लाइटजोंहाय साजायदों बेखौहाय जोङो दिनै नायबायगोन लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों भिडिअनि गेजेरजोंहाय नायलांफाबायनो जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला जाहाथे नोंथांमोना सिगाङै नुनो हायो लोगोफोर नोंथांमोना बिदिनो नायफालांबाय थादो आरोना जेसेबांनाखि साजायनाय दं बेवहाय जोङो माने सारनि गारिजों बेरायदों नालाय जों नायलांजोबसिगोन जोंखौ माने नैबे लाइट साजायनायफोरखौ नायनो बिबाय थानायलाय दिनैहाय सारा जोंखौ लानानै फैबाय आरो जोङो देखायबाय खना खनला माबायदि साजायदों बिदिनो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिलांबाय थासिगोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बावनाय बेंलायलाय दा ओयाव मानसिनि माबा गोजाना मेप दङ ये दूसरा मॉडल साजाजोबदों लाइटआ ना सर पूरा अलग अलग है ना बेरायदों लोगोफोर ओमफ्राय रायलायाखिसै खोन्थाना होबाय आं थाब लाबोलायनानै लाइट नायनो बिबाय थाना होदों देखायदिंना होबाय जोंहाय आराम सिगाङाव जिरायहोलायबाय आरो भिडिअ लानो होनबाय नालाय नायथिंलाबायबाय लाइट साजायनायखौ ना बहाय दै गलायग्रा दङ मा होनो बरियाल' नुखायो नै करंट गवर्नमेंट का लाइटिंग प्राइवेट बिदिलाय जाहैबाय ने
गोसो मोनगोन नै गाइसमोन मालिका केक लांफैदों नालाय लानानै फैफाबाय जोंखौहाय नै आं जुइस लोङाहाय स्प्राइटसो लोंनायमोन आं फिसा दंला गैया फिसायानो गैया खाजायै फैखादों